दिनै 13 आगस्ट 2026 आरो दिनै बृहस्पतिबार। बे गोथार बृहस्पतिबारा मुलुगनि रैखागिरि भगबान बिष्णु आरो इसोर गुरु बृहस्पतिखौ बावनाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानथ्रिखौ मिथिनि। गियान, गुरै आरो मोजां हाबायानो मानसिनि थार गहेना। जेरै गुरु बृहस्पतिनि बोर होनाया गियान जौगाहोनायाव मदद खालामो, थिग बिदिनो थार जाफुंसारनायखौ मोजां लामायाव थाबायब्लासो मोननो हायो। श्री हरिखौ आरज खालाम आरो गावनि साननि जागायनायखौ मोजां नोजोरजों खालाम। कमेन्ट बक्सआव जय श्री हरि एबा ओम नमो भगवते वासुदेवाय लिरनो दाबाव, जाहाथे नोंथांनि साना बोर जागोन आरो भगबान बिष्णुनि अननाया अरायबो नोंथांजों थागोन। मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि मावखान्थियारि सानस्रि आरो दैदेननाय रोंगौथिखौ बांहोगोन। नोंथांनि खामानियाव सानथांखिफोरा मावफुंजागोन आरो सामलायथाया नोंथांनि नोजोरखौ बाखनायगोन। फालांगियाव आद्रा थानाय रांखौ मोननाया नोंथांनि रांखान्थियारि बिथिंखौ गोख्रों खालामगोन। नखरनि आबहावाया गोजोन जागोन। नोंथाङा सावस्रिनि थाखाय गोहोगोरा आरो फ्रेश मोनगोन। खाफाल गोनां अनजिमाया 9, खाफाल गोनां गाबा गोजा, खाफाल गोनां दिगा सानजा। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि बाहायथाव गियान आरो खामानिनि मावनायनि आखा-फाखायाव मुंख'जाथाव जौगानाय लाबोगोन। बेंकिं, कर्परेट आरो कनसालटेन्सि आयदाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोनसे गोदान प्रजेक्टनि थाखाय प्रम'सन एबा गिदिर खाबु मोननो हागौ। गोजाम फालांगियारि सौदाफोरा आयनि गोदान फुंखा सोरजिगोन। हाबा जानाय जिउआव अननाय आरो गोरोबलायनाय थागोन। सावस्रिनि हिसाबै साना जोबोद मोजां जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 6, खाफाल गोनां गाबा गुफुर आरो खाफाल गोनां दिगा खोला-सोनाब। मिथुन राशि। फोनांजाब आरो नेटवर्किंनि गोहोजों दिनै नोंथाङा गोबां गोनां डिलफोरखौ थि खालामनायाव जाफुंसार जागोन। बिजिरसंनाय, आईटी, मिडिया आरो लिरनायजों सोमोन्दो थानाय रोंगौथि गोनां सुबुंफोरनि थाखाय बेयो मोनसे जाफुंसारनायजों बुंफबनाय सान। सानथांखि बायदियै रां थिसननाया इयुनाव गोलाव समनि मुलाम्फा होगोन। लोगोफोरनि हेफाजाबजों मोनसे गोदान सानस्रिया गोख्रैथि मोनगोन। गोसोआरि गोहोआ गोजौ थागोन। खाफाल गोनां अनजिमाया 1, खाफाल गोनां गाबा गोथां गाब आरो खाफाल गोनां दिगा साहा। कर्क राशि। गोसोआरि एकाग्रता आरो मोजां नोजोरआ दिनै नोंथांनि देरसिन गोहो जागोन। नोंथाङा हा सम्पथि आरो सम्पथिनि लेनदेनजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव गोजोनथाव दावगानायखौ नुनो मोनगोन। नखरनि देरसिन सोद्रोमाफोरनि दैदेननाया नोंथांखौ थार लामा दिन्थिगोन। मोनाबिलियाव धोरोमारि एबा समाजारि बाहागोफोराव बाहागो लायोब्ला नोंथांनि गोसोखौ खुसि लाखिगोन। खाफाल गोनां अनजिमाया 7, खाफाल गोनां गाबा गुफुर, खाफाल गोनां दिगा सा-सोनाब। सिंह राशि। नोंथांनि गोख्रै थिरांथा लानो हानाय गोहो आरो गोहोमथिया नोंथांखौ दिनै नोंथांनि खामानिनि थिलियाव सिगांसिन लाखिगोन। सरकारि एबा खुंथायारि गोहोआव थालांनाय खामानिफोरा दिनै गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागोन। गोदान फालांगियारि थांखिफोर मोन्नायनि गोबां मिजिं दं, जाय नोंथांनि इयुनखौ रैखाथि होगोन। जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोदै जागोन। गोहोनि थाखोआ गोजौ थागोन। खाफाल गोनां अनजिमाया 3, खाफाल गोनां गाबा सनाथि गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला। कन्या राशि। दिनै नोंथांनि बिजिरनायनि रोखोम आरो सोलोआ फालांगियारि जेथोफोरखौ थाबैनो सुस्रांगोन। राङारि सामलायनाय आरो बाजेटआव गोसो होयोब्ला नोंनि जमा जानाय धोनखौ मख'जाथावै बांहोगोन। बादायारि आनजादफोराव बाहागो लानाय फरायसाफोरा सानस्लाबै फिथाय मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन। समानथि आदारखौ लाखिनांगोन। खाफाल गोनां अनजिमाया 8, खाफाल गोनां गाबा गोमो आरो खाफाल गोनां दिगा सा-सानजा। तुला राशि। डिजाइनिं, आरिमु, आयेन आरो सुबुरुन होनाय फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना जर'खायै गाहाम। बाहागोदारियाव मोनसे गोदान पद्मासि नोजोरआ मुलाम्फा गोनां थासारि सोमजिहोगोन। नोंथांनि समाजारि मान सन्मानआ बांगोन आरो नोंथाङा गोदान गोहोम गोनां सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिगोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव मोनसे गोजोनथाव फिथाय मिजिंथिनाय जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 2, खाफाल गोनां गाबा गलाब गाब आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। वृश्चिक राशि। नोंथांनि बावसोमनाय आरो सिफायनो हायै थिरांथाया गोब्राब खामानिफोरखौबो गोरलैसिन खालामगोन। बिरोंदामिन, दिहुनथाय आरो इनफ्रास्ट्राक्चार सेक्टरफोराव गोबां राङारि मुलाम्फानि नेरसोन दङ। नोंथाङा मख'जाथाव नोंथांनि लोगोफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। न'आव गोजोन आरो नोंथांनि सावस्रिया साबसिन जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 4, खाफाल गोनां गाबा मारुन गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला-सानजा। धनु राशि। नोंथांनि गियान, रोंगौथि आरो खामानि मावनायनि आदबनि थाखाय नोंथांखौ जर'खा मान होगोन। फोरोंनाय, आयेन आरो रांखान्थि बिथिङाव मानसिफोरनि मान सन्मानखौ बांहोनाय नुनो मोनगोन। आयनि गोदान फुंखाफोरा नोंथांनि गोसोखौ खुसि लाखिगोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि नखराव दावगानायाव गोजोननाय मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 12, खाफाल गोनां गाबा गेरुवा गाब आरो खाफाल गोनां दिगा सा-सानजा। मकर राशि। आब्रुथि आरो खामानि मावनायनि आदबफोराव रोखा जानाया नोंथांखौ दिनै नोंथांनि जिउ राहायारि थांखिफोरनि खाथियाव लाबोगोन। मावख'गिरिफोरनि थुलुंगा होनाया मख'जाथाव नोंथांनि मान सन्मानखौ बांहोगोन। हा सम्पथि एबा गोलाव सम खान्थि सम्पथिफोराव रां थिसननायनि बे मोनसे मोजां सम। हाबा जानाय जिउआव फोथायनाय आरो खाथि सोमोन्दोआ बांगोन। खाफाल गोनां अनजिमाया 10, खाफाल गोनां गाबा नेभि ब्लु आरो खाफाल गोनां दिगा खोला।
कुम्भ राशि नोंथांनि बक्सनि बायजोआव साननो हानाय आरो गोदान महर होनो हानाय गोहोआ दिनै नोंथांखौ फालांगियारि फोथाराव मोनसे जुनिया सिनायथि होगोन। ई-कमार्स, डिजिटेल मिडिया आरो स्टार्टआपजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा रुजुजायै मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा गोदान फालांगियारि नेटवर्कजों सोमोन्दो लाखिनो खाबु मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन। खाफाल गोनां अनजिमाया 11, खाफाल गोनां गाबा फान्थाव गाब, खाफाल गोनां दिगा सोनाब। मीन राशि दिनै मोजां गोहो आरो इसोरारि गोसो होनाया नोंथांखौ गोसोआरि गोजोनजों लोगोसे रांखान्थियारि जौगानाय होगोन। सोलिबाय थानाय बाहागोदारियाव गोरोबलायनाया जोबगोन आरो मुलाम्फानि गोख्रैथिया बांगोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों गोजोनथाव बुब्लिफोरखौ रंजागोन। सावस्रिनि नोजोरजों साना थुलुंगाखांथाव जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 5, खाफाल गोनां गाबा गलाब गाब आरो खाफाल गोनां दिगा साहा। अब्ला लोगोफोर, बेयो जाबाय दिनैनि आबुं राशिफल। आसा खालामो बे खारिथिया नोंथांनि थाखाय खामानि गोनां जागोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायब्ला चेनेलखौ लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामना होदो। कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो जै श्री हरि एबा ओम नमो भगदेव वासुदेवाय लिरनानै लाथार। भगबान बिष्णुआ नोंथांनि जिउखौ जोबोद गोजोन आरो जौगानायजों आबुं खालामगोन। जों गाबोन गोदान कुण्डली लानानै फिन लोगो हमगोन। अब्लासिम गावखौ आरो गावनि आंगोफोरखौ जोथोन ला। गोजोन्थों आरो दिनैनि साना मोजां जाथों।